खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैया 22 जुलाइ कारगिल विजय दिवस सान 22थि कारगिल विजय दिवस सानखौ भारतनि गासैबो जायगायावनो कोविड-19 नि नेमखान्थिखौ मानिनानै फालिदों मख'नो गोनांदि 1999 मायथाइयाव पाकिस्तानी आर्मिफोरा भारतनि कारगिलनि गोजौ हाजोखौ सेनो थाखाय भारताव हाबफैदोंमोन नाथाय भारतनि आर्मि आरो इन्डियान एयार फर्स लोगो नांनानै पाकिस्तानीफोरखौ होखारहरफिननो हादोंमोन रिपर्टनि बायदिब्ला इन्डियान आर्मि आरो पाकिस्तान आर्मिफोरनि गेजेराव 60 साननिबो बांसिन दावहाया जादोंमोन बेनि उनाव 1999 मायथाइनि 22 जुलाइआव पाकिस्तान आर्मिफोरखौ फेजेननो हानानै कारगिलनिफ्राय होखारहरफिननो हादोंमोन बेनिखायनो मैयानि सान अदेबानि 22 जुलाइखौ देरहासारनाय सान फालिनायजों लोगोसे बे दावहायाव मुंख्लं जानाय जवानफोरखौ गोसोखांनानै मैयानि सानखौ कारगिल विजय दिवस सान महरै बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो मैयानि बे सानाव इउनियन डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा नेशनेल वार मेम'रियेलनिफ्राय बे देरहासारनाय आरो मुंख्लंफोरनो मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंदों बिथां राजनाथ सिंहनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मैयानि बे सानखौ गुवाहाटीआव थानाय दिगलिफुखुरी वार मेम'रियेलाव फालिदों मख'नो गोनांदि कारगिलनि बे दावहायाव सा 527 भारतनि जवानफोरा मुंख्लं जादोंमोन बिटिसि सेक्रेटारियेट अफिसआ फिन रायजो राजाफोरनि थाखाय जोबनाय गैयै समनि थाखाय बन्द जायखौ लानानै बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि लांगोनायाव रायजो राजाफोरा खुद्रिखांदों आरो थासारिया दान्दिसेनि थाखाय दुंहाव जादों मख'नो गोनांदि थांनाय 17 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम सप्तासेनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ बन्द फोसावदोंमोन बेनि उनाव 24 अक्ट'आ ब्रैथि सेटारडेनि थाखाय बन्दमोन बेनि गेजेरावनो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गडमारे बिथाङा सिमा गैयै समनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ बन्द होनानै नटिस होदोंमोन नाथाय बे खौरांखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनानै होआखैमोन होननानै फोरमायथिदों बिटिसिनि इएम अरुप कुमार दे बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ बन्द फोसावफिननायनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोयैनि थाखायनो मैया रायजो राजाफोरा खुद्रिसारनो गोनां जादों मानोना गोबां रायजो राजाफोर आरो खायसे दुखिया नखरनि बिथांमोनहा खामानिनि थाखाय खस्थ' खालामनानै गोजाननिफ्राय बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव फैदोंमोन नाथाय अफिसाव फैनानैसो अफिस बन्दनि खौरां मोननायावनो बिथांमोनहा खुद्रिखांदों जोबनायाव बिटिसिनि इएम अरुप कुमार दे बिथाङा फैनानै थासारिखौ सामलायफैनो हादों मख'नो गोनांदि बिटिसि सेक्रेटारियेटआव मावग्रा मावख'गिरिफोर गासै सा 50 कोविड-19 पजिटिभ मोननायनि थाखायनो अफिसखौ रायजो राजाफोरनि थाखाय बन्द फोसावनानै होदों होननानै फोरमायथिदों हादराव सनानि मेडेल फैनो हागौ 23 जुलाइनिफ्राय जानाय टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि लिरथाय दैखांग्रा मीराबाई चानु बिथाङा 49 केजि खथायाव 115 केजि आरो 87 केजि गासै 202 केजि लिरथाय दैखांनो हानानै सिलभार मेडेल देरहासारनो हादोंमोन आरो चाइनानि हौ जिहुइ बिथाङा 210 केजि लिरथाय दैखांनो हानानै सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन नाथाय चाइनानि सनानि मेडेल देरहागिरि हौ जिहुइ बिथाङा एन्टि डपिं टेस्टआव फेल जायोब्ला मीराबाई चानु बिथाङा सिलभार मेडेलनि जायगायाव सनानि मेडेल मोनगोन मख'नो गोनांदि एन्टि डपिं टेस्टनि गेजेरजों सोरबा गेलेगिरिया खेला गेलेनायाव मोजां फिथाइ लाबोनो थाखाय आयेन बेरेखा जाग्रा मुवा जायोब्ला बेखौ हमनो हायो सिलभार मेडेल देरहाखांनायनि उनाव लिरथाय दैखांग्रा मीराबाई चानु बिथाङा टकिअ अलिम्पिक्सनिफ्राय गिदिंबोफिननानै भारत फारसे फैफिनबाय आरो बिथांखौ दिल्ली एयारपर्टआव दुंब्रोदै बरायनाय जादों नाथाय चाइनानि हौ जिहुइखौ एन्टि डपिं टेस्टनि थाखाय टकिअ अलिम्पिक्सआ हगारहरथ'वाखै रायजोआव स्काउट डाकाइट आरो मानसि लांखारनायनि दावराव दावसिनि अनगायैबो ब्लेकमेन ओंखारनायनि दावराव ब्लेकमेननि सन्देहआव गोबां सुबुंफोरानो हमजादों आरो सोरबा दाय गैयै सुबुङाबो हमनानै बुजानो गोनां जादों रायजोआव ब्लेकमेन ओंखारनायनि खौराङा गोसारनाय लोगो लोगोनो गामि रायजो राजाफोरा सांग्रां जादों जायनि थाखाय गिखानाय रायजो राजाफोरा गोरोन्थियावनो माब्लाबा दाय गैयै सुबुंखौबो गाग्लोबफ्लांदों बेनिखायनो ब्लेकमेन ओंखारनायखौ लानानै खौरां फोसावजेननाय माखासे सुबुंखौ हमदों सा सालमारानि एसडिपिअ नितुमनि दास बिथांनि दैदेननायाव दासिम ब्लेकमेन ओंखारनायनि खौरांखौ ससियेल मिडियायाव फोसावनायनि दायाव 5खौ हमदों हमजानाय 5नि मुङा फारियै निकुन्ज राय हितेश्वर आर्य बिश्वनाथ आर्य किशोर राय आरो गुबुन सासेया 16 बोसोर बैसोनि बिसोर 5खौ हमनायनि अनगायैबो ब्लेकमेन ओंखारनायनि ससियेल मिडियायाव खौरां फोसावग्रा सुबुंफोरखौ नागिरगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावदों
चिरां जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय लांखारजानाय सा 42 गथ'साफोर आरो लाइमोनफोरखौ आसाम पुलिसा रैखा खालामनो हादोंमोन आरो बे दायाव कृष्ण जगी मुंनि दुथांखौ हमनाय जादोंमोन। हमजानाय कृष्ण जगिया गावखौ 2 नं फुलबारिनि होननानै सिनायथि होनाय आरो खौरां बिजोङाव कृष्ण जगिखौ 2 नं फुलबारि गामिनि होननानै फोसावनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों 2 नं फुलबारि गामिनि रायजो राजाफोरा। रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय दुथाङा 2 नं फुलबारि गामिनि नङा, बियो 2 नं फुलबारिनि 2 किल'मिटार सोनाब जानथायाव थानाय गुबुन मोनसे गामिनिसो। लोगोसे रायजोफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथाङा गुबैयै चिरां जिल्लानिबो मानसि नङा, बियो तेजपुरनिसो होननानै खौरां मोन्दों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफोरा। आरो 2 नं फुलबारि गामिनि 2 किल'मिटार सोनाब जानथायाव थानाय गुबुन मोनसे गामियाव थांनाय 4-5 बोसोर सिगांनिफ्रायसो थाफैदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। बेबायदियाव दुथाङा गावखौ 2 नं फुलबारि होननानै सिनायथि होनाय आरो खौरां बिजोङाव फोसावनायजों बिथांमोननि गामिया गाज्रि मुं मोनगोन आरो गामिनि रायजो राजाफोरा गाज्रि नोजोरजों नायजागोन होननानैबो 2 नं फुलबारि गामिनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे बेनि सायाव बुंफोरनानै होनो थाखाय बिथांमोनहा खावलायहरनायलाय बे खौरांखौ फोसावनानै होनाय जाबाय। आसाम मिजोराम सिमायाव सिमाखौ लानानै दुंहाव थासारि। बे दुंहाव थासारियाव 6 आसाम पुलिस आरो सासे नोगोरारिनि जिउ खहा जाबाय आरो दासिम 65नि बांसिन पुलिसफोरनि जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। जायनि मादाव काछारनि एसपि निम्बलकर भैबब चंद्रकान्त आरो धलाइनि असि बिथांमोनहाबो गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जादों। उनाव जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। मख'नो गोनांदि मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा सा सानजा भारतआव थांनाय 24 आरो 25 अक्ट'आव फैदोंमोन आरो आसामजों नांजाबफानानै थानाय रायजोफोरनि सिमाखौ लानानै सिमानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सा सानजा भारतनि गासैबो गिबि मन्थ्रिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। बेनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामजों नांजाबफानाय रायजोफोर जेरै मिजोराम, अरुणाचल प्रदेश आरो मेघालयानि सिमानि जेंनाया सावरायलायनायनि गेजेरजोंनो जोबगोन होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा सा सानजा भारतखौ एंगारनानै दिल्ली फारसे थांफिननायनि सानसे उनावनो आसाम आरो मिजोरामनि सिमाखौ लानानै काछार जिल्लानि सिङाव थानाय लाइलापुर ओनसोलनि आसाम मिजोराम सिमायाव गिलु बालु दावराव दावसि जाथाया जादों। आसाम पुलिस आरो मिजोराम पुलिसनि गेजेराव दावराव दावसि जानायनि अनगायैबो मिजोरामनि नोगोरारिफोराबो आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबदों, जेरै लावथि लानानै पुलिसफोर आरो काछारनि डिसिनि गारि मटरफोरखौ बुफाय बुसि खालामदों। बेबायदि दावराव दावसि जानायनि जाहोनाव मिजोराम पुलिसफोर आरो नोगोरारिफोरनि गाग्लोबनायाव पुलिसनि 6 जवान आरो सासे नोगोरारिनि जिउ खहा जानायजों लोगोसे 65 पुलिस जवानफोरा जोखोम जादों। मिजोराम आरो आसामनि गेजेराव सिमाखौ लानानै पुलिसफोरनि गेजेराव दावराव दावसि जानायनि अनगायैबो मिजोरामनि गिबि मन्थ्रि जोरामथांगा आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि गेजेरावबो टुइटारनि गेजेरजों दावहा जादों। मिजोराम आरो आसामनि गेजेराव सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायनि सायाव आसाम सरकारा गांसे प्रेस रिलिज फोसावदों। फोसावनाय बायदिब्ला मिजोरामनि नोगोरारिफोरा लीलापुर ओनसोलनि इनार लाइन रिजार्भ फरेस्टखौ बारनानै आसामनि रेंथि बस्तियाव लामा बानायदोंमोन आरो बेनि अनगायैबो सिआरपिएफ केम्पनि खाथियाव मिजोरामनि पुलिसफोराबो गावसोरनि गोदान केम्प लुदोंमोन। आसामनि सिङाव हाबनानै बेबायदि हा दखल खालामफैनायखौ लानानैनो आसाम पुलिसनि मोनसे हान्जाया बे जाथायखौ सामलायनो थांदोंमोन। बेयावनो गोबां मिजोरामनि नोगोरारिफोरा आखायाव लावथि लानानै आरो अन्थाइ खुबैनानै आसाम पुलिसखौ गाग्लोबदों। मिजोरामनि नोगोरारिफोरखौ मदद होनानै मिजोरामनि पुलिसफोराबो आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबदों, जायनि थाखाय बे दुंहाव थासारिया जानो मोनदों। चिरां जिल्लायाव 15 नं एसएसबि बेटेलियननि बानजायनायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया जागायबाय। चिरां जिल्लानि बिजनीनि बेन्दोंआव अक्सिगुरि सेन्ट मार्टिन हाइ स्कुल, खैलामैला हाइ स्कुल आरो आमटेका हाइ स्कुलाव पेरामिलिटारियाव थिसननो थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया जागायबाय। बे ट्रेनिं होनाय हाबाफारियाव बिटिआरनि गुबुन गुबुन हारिफोराबो बाहागो लादों होननानै फोरमायथिदों 15 नं बेटेलियन काजलगावनि कमान्डेन्ट डिबि सनेर बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बर' ओनसोलनि लाइमोनफोरा बांसिनानो देहायारि गोख्रोंखा एबा फिजिकेलि फिटखा, खालि रिटेन आनजादावल' एसे थालांनो नागिरो। बेनिखायनो रिटेन आनजादनि सायाव केन्डिडेटखौ थाग थियारि खालामनो थाखायबो सेम्पोल पेपार होनानै फोरोंगोन होननानै फोरमायथिदों, जाहाथे बर' ओनसोलनि लाइमोनफोरा बांसिनै सायख'जानो हायो। बेनि अनगायैबो कनस्टेबल जिडिआव सायख'जानो थाखाय बेसिक ट्रेनिं जेरै मा डकुमेन्ट्स नांगौ, बेसेबां रोंगौथि नांगौ, फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट, फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बायदि बायदिफोरनि सायावबो फोरोंथाय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। सप्तासेनि बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारियाव गोसो गोनां लाइमोनफोरा थांनानै बाहागो लाहैनो हागोन।
दिनै आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा टकिअ अलिम्पिक्सआव गेलेगोन। बिथाङा दिनै प्रि क्वार्टार फाइनालाव जार्मानिनि बक्सार नदीन आपेटजों गेलेगोन। लाभलिना बरग'हाय बिथांखौ गाहाम हामलायनाय बावहरनो थाखाय आसामनि ट्रेडिशनेल गामसायाव आसामनि मुंदांखा गेलेगिरिफोरनि सिगनेचार होनानै बिथांनो दैथायहरदों। बिथाङा मेडेल देरहानो थाखाय खमावबो मोननै गेलेनायाव देरहासारनो नांगोन। लोगोसे भारत मणिपुरनि मीराबाई चानु बिथाङा टकिअ अलिम्पिक्सआव देरहाखांनायनि उनाव मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंह बिथाङा मणिपुर पुलिसनि एडिशनेल सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस ASP स्पर्ट्सनि बिबानखौ होनो थाखाय फोसावबाय। आरो गिबि मन्त्रि बिथाङा अलिम्पियान जुड'का लिकाबाम सुशीला देवी बिथांखौबो कनस्टेबल पस्टनिफ्राय साब इन्सपेक्टरनि पस्टआव प्रमोशन होनाय जासिगोन होननानै फोरमायथिबाय। बेनि अनगायैबो मणिपुर रायजोनिफ्राय टकिअ अलिम्पिक्सआव बाहागो लानाय गासैबो गेलेगिरिफोरनो साफायाव 25 लाख राङै होनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावबाय। कर्नाटकनि गिबि मन्त्रि BS येदियुराप्पा बिथाङा गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारबाय, अदेबानि बिथाङा रिजाइन होबाय। बिथाङा BJP हान्जानिमोन आरो बिथाङा ब्रैथि खेबनि थाखाय कर्नाटकनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। ब्रैथि खेबनि 2 बोसोर आबुं जानायनि उनाव रायजोआव मा खामानि जाखो बेखौ लानानै बिधान सभायाव रिपर्ट जमा खालामनाय समावनो बिथाङा दुखुयै गिबि मन्थ्रिनि बिबान एंगारनायनि खौरांखौ फोसावदों आरो बिबान एंगारनायनि लाइजामखौ गभर्नर थावारचन्द गेहलत बिथांनि आखायाव गथायदों। रिपर्टनि बायदिब्ला BJPनि आयेन मथे आजिरा मोननाय एबा रिटायारनि समा 75 बोसोर बैसोसिम, नाथाय कर्नाटकनि गिबि मन्थ्रि बिथाङा 78 बोसोर बैसोनि जाबायमोन। बेनिखायनो BJPनिनो माखासे गागि दैदेनगिरिफोरा बिथां BS येदियुराप्पाखौ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनो थाखायबो खावलायबाय थादोंमोन। बे समावनो बिथाङाबो गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारदों, नाथाय गावनि गोसो बायदियै बिबान एंगारदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे 78 बोसोर बैसोसिम गिबि मन्थ्रिनि बिबान होनायनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोनखौबो साबायखर बावहरदों बिथाङा। गुवाहाटीआव 6,000 गारि सालायग्राफोरा अला आरो उबारखौ एंगारनानै पे इन्डियाजों साइन खालामबाय। अला आरो उबार सालायग्राफोरनो नांगौ बायदि इनसेन्टिभ एबा रां होयैनि थाखायनो बिथांमोनहा गोलाव समनिफ्राय सोमावसारदोंमोन, नाथाय अला आरो उबारा बेनि सायाव अल गुवाहाटी केब ड्राइभार्स इउनियनजों सावरायनो थाखाय आवगायबोआखैमोन, जायनि थाखाय अल गुवाहाटी केब ड्राइभार्स इउनियना अला आरो उबारनि सिङाव गारि सालायनायखौ एंगारनो थांखि लादों आरो फैगौ 1 आगस्टनिफ्रायनो गुवाहाटीआव अला आरो उबारनि सिबिथाया बन्द थासिगोन होननानैबो फोसावदोंमोन। दा बिथांमोनहा अला आरो उबारखौ एंगारनानै पे इन्डियाजों साइन खालामबाय। रायजो राजानि गोनांथिखौ नोजोर होनानैनो बिथांमोनहा बे थांखिखौ लादों होननानैबो फोरमायथिदों। रायजो राजाफ्रा सिगांनि बायदिनो पे इन्डियानि गेजेरजों दावबायनो हागोन। मख'नो गोनांदि अला आरो उबाराव 6,000 गारि सालायग्राफोरा दंमोन, नाथाय दा 6,000यानो पे इन्डियाजों साइन खालामबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।